संख्रि नायदो नाङाखै सोलादो दे है आं सोखौदि ज्राम ज्राम मोनग्रोलायलांबाय जिर' नामा मा औवानि जिर' नोंनिबो भिडिअ खालामनाय माबाया बेदर संगासिनो दंना नै बयसालाय दाहोलाबो जायो गोसोबायदि बे माबायाबो मोजां जादोंब्रा आदा बुखा गोथाव जानायसै एग्राया एदों बानायनायालै माबाया थास' बिथुरिजों माबानायखौ बानायनाया बेबो भिडिअ मोजां जादोंब्रा सानदेरनाया मोनायाव बेजोंथ' बेजोंनो हमनो माथो थास' खुङारा थास' बिथुरिया नोंसोर संना जाखांबाय थास' बिथोराव दहाय संना जादों जों मोनायाव जादोंब्रा ओइ बिथाङा नों मानोथो लायाखै नोंलाय जों मिलाया बियो गुबुन जाबाय बेखायनो बिदि हारसिं संना जानांगौ नै दाखालि हिनजाव लाबोलाय थिबाय दा ओमफ्राय बिहाव बिखुनजोआथ' सैया हिनजावनिया बेखायनो हाखु दाखु गुबुन जानांबाय बियो संख्रिया नायदो सोलानायसै दा एसे संख्रि नायदो नाङाखै सोलादो दे है आं सोखौदि ज्राम ज्राम मोनग्रोलायलांबाय बिदि जानोसै नायो बेखौहाय हट जानायनोसै आंबो है संख्रिया बावगोनदां थाबाय थाबासो हाब बानलुआ गोबाब जायो हा बानलुआ गोबाब जायो माबाया ओंखामाव जानाय ना दा हाब नोंथाङा माथो जाफैयासै ओंखाम देनो गैला बिदिनो ओंखाम जानायसै ओंखाम माला जानाय माने जानाय गोबां दा नै रानग्रोखानांगौ नङाब्ला नैबे बांसिन जायो हिनजाव गैयि बालन्दाफोरनि घन्टा बेनो बांसिन जायो नै बिदि रानग्रोखायाला नोंहालायखौ जादो नोंहालायखौ जादो हासुङाखौ अमानोसै आङो है हासुंखौ मोनजानो नै बेनो दासो संजानायसै हिनजाव खाजाना दाखालहाय हारसिंसो संना जानानै उनावहाय बेदरा बेनो नै हारसिं रुङाखै थावाबो रोगाखाबाय दा सानाय दसा मा जादों मा होनदों आलु सेन्टाराव नायखो नायदोंबा साहा फुदुंनायखौ Enggak, enggak.